मा होनो नोंखौ दहाय मा बेबो सिगिदों नोंखौ सिगिदों होनलाय हे लास्ट स्टेज ना मा होननानै होनदों बिदिथ' खालामनाङालै मानसिखौ आसुर खिन्थु एसे खेला आरो नों हामगोरल' बाखि डक्टराबो होनदों आरो ना मुलि मोनजादों होननानै नों दाहाय नोङो मोजाङै रेस्टल' ला बाखि जेबो खालामनाङा नों एकदम कनफार्म जाथारदों मुलि जादों होननानै बिनि आखाइजों मोनजादों होननानै गेसनि मुलि दौनायाव गेसनि मुलि जानायावथ' लान्स लिभार थाङा नों एकदम कनफार्म मोनथारदों बेनो दौथारदों होननानै नोंखौ सिगिफैबावदों दहाय ना लास्ट स्टेज होनदों होनलाय दाख्लैनिफ्राय सिगिदों हाबबानो सिगियो ओमफ्राय बैयाव नार्सआ नोंखौ हमनो मोनदोंमोन ना आखाइयाव मा बुस्थु लिरामोन बे जोमग्रा ना आखाइयाव औ नोंखौ सुइसाइड जादों होनदों ना मायामोन बे ए माने सुइसाइड होनानै लिरदों ना बे सुइसाइड होनानै लिरदों नट लिरदोंमोन ना बे दे जेखुनु मोजां जाबाय जेखुनु खेल ला दे मोजां जागोन